Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय गोबावथारसैमोन भिडिअ खालामैया ओमफ्राय सानबाय आङो दिनैहाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै सानबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो हानायमानि आरो नोंथांमोना अननानै बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो ओमफ्राय आङो दिनैहाय एसे बाजाराव थांदोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय बाजाराव थांनायावहाय आङो एसे शपिं खालामबोबाय फिसानि बुस्थु लाना फैबाय आरो एसे बेनिखायनो नोंथांमोननो दिन्थिनायबाय बाजाराव थांनायखौ आं भिडिअ खालामबाय थायाखिसै मानो होनोब्ला जि सान्दुं गोसामोन गरमबोमोन ओमफ्राय गारिजोंसो थांनाय जादोंना टट'जोंसो लोगोफोर ओमफ्राय बेनिखायनो भिडिअफोरबो लाबाय थायाखिसै आङो लोगोफोरजों ज' थांदोंमोन ओमफ्राय मामिमोनबो थांदोंमोन ओमफ्राय बेनिखायनो एसे मामिमोन दङब्ला एसे उसुबिदा मोनोना लोगोफोर मामिमोना एसे माबागोन साननानैहाय बेखायनो भिडिअ खालामबाय थायाखिसै आङो ओमफ्राय जास्ट न'आव फैनानै आङो नोंथांमोनजों आं मा लाबोदों बेखौ शेयार खालामनो सानबाय बेनिखौ लाबोदों आरोना नानिनि गोलोमनायाव गाननो लानानै फैदों आरोना लोगोफोर जा सफ्ट आरोना लोगोफोर गुसुनो गरमाव गाननो थाखाय थान्दा जानो थाखाय एसेयानो मोजांथार प्राइसआ खमथार 100 लादों आरोना 99 ABCD टाइम पास गेलेनायजोंहाय एसे बे ABCDफोरखौहाय नायनानै सिनायो खोमा साननानै लाबोबाय आरोना आङो ओमफ्राय बेखायनो दाबो मामिया न'आव गैथ'वा ओमफ्राय दा न'आव फैला दिन्थिनोसै आरोना बिमायंनावहाय मालाय आलासि जाहैदों ओमफ्राय आंहा थांदों गसाइगाव गालांनानै थांदों आरोना ओमफ्राय मालाय दा बेलासियावसो फैगोन खाथाखौ जुफ्ले जुफ्ला खालामोना लोगोफोर ओमफ्राय नस्थ' जायो खाथाया मालाबा फरायनो गोसो जायाबा खाथाखौबो बिसिलाबायो ओमफ्राय बेनिखायनो बेयावहाय लिरहोनो होननानै लाबोदों आरोना आङो माबा 130 लादों आरोना लोगोफोर खेबसेहाय आं नायदोंमोन बिदिनो 230 बिदि होनलाबायो आरोना ओमफ्राय स्टाइल बाजाराव लानानै फैदों बेखौ 130नि आरोना गुबुनफ्राव माबायदि प्राइसआ आं बेखौनो मिथिया लोगोफोर लोगोफोर मानो होनबा लोगोफोर आंना गाबोनहाय बार्थडे नालाय लोगोफोर ओमफ्राय बेनिखायनो एसे शपिं थांदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बिदिनो मामिनोबो बिदिनो केक जालाबाय थायो नालाय लोगोफोर ओमफ्राय बेनिखायनो मामिनो केक लाथावथावनो लाना फैबाय आरोना आङो आंनिबो बार्थडेखा नालाय बेनिखायनो बिदि साननानै लाबोबाय आरो आङोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना अननानै सापर्ट खालामबानो जाबाय गाज्रि कमेन्ट दाहो लाइक शेयार हानायमानि मोजां कमेन्ट हो आरोना लोगोफोर बिराद मोजां मोनदों आङो आगरा मिलायजोबथारदों
जुनैनो ब्लगखौनो खालामलाङाखिसै आङो दिनैहाय गोलोमजोब्बाय नै फांखा होलाबो जाया ओमफ्राय टेबोल फेन होनबाबो दावराव जायो लोगोफोर टेबोल फेनाबो बोरैबा ग्रुं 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 बिदिनो सोदोब जायोना गारि खारनाय बायदि सोदोब जायोना लोगोफोर ओमफ्राय सान्दुंनिफ्राय फैनानै सोमग्लिजोब्बाय आरोना फैग्रोमोना ओंखाम जाखांनानै भिडिअ बानायबाय आङो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानैहाय सानदोंमोनखि दा बेलासियाव थान्दा थान्दा भिडिअ खालामसै ना मा होनो ओमफ्राय नानि गैयियावनो भिडिअ खालामखाबाय आं मानो होनबा नानिया डिस्टार्ब खालामो मबाइलखौ सिख'यो भिडिअ खालामहोआ रागा जोङो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै शेयार खालामनानै हो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै हो दे लोगोफोर एसेनोसै आंनि भिडिअ लोगोफोर बाय बाय